खुलुमबाय गाइस नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल तो गाइस नोंथांमोना बयबो मिथिगौ जे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि भेरगाव बियाब नङा होमबा तो भेरगाव बियाबाव मैयायो माखासे माबा माबि राननायखौ नुनो मोनदों तो आं बे भिडिअखौ बेनि थाखायनो बानायनाय जादों तो नोंथांमोना आंखौ दा माने दा आगदा आगसि थानायफोरा आंखौ रागा जोंलायगोन माने मानो माने एसे क्रिटिसिजम खालामनायखाय एसे दाय जालायगोन नङा होमबा तो मानो खालामदों आं बे भिडिअखौ नोंथांमोननो फारि फारि बुंगोन आङो तो भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो माने माबा हेल' हरलाय तो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपाव नुबाय नङा होमबा जे जोंनि मानग्रेट दावबायसा बर' सार बिथाङा मैयायो बिथांमोननि जि माने समस्तिनि सिङाव थानाय रायजोफोरनिसिम माने मोनसे दो दोख्ला बायदिसिना जेनेबा गेस सुलाय ओमफ्राय मा होनगोन बेखौ साराय गिदिर बायदिसिना आरो बे खान्था खुन्था नङा होमबा बायदिसिना माने रानना होदों तो आं माने सोंलुसो सोंनो नागिरदों दै आंखौ माने रागा जोंनाङा माने आदा बिथांमोना आदा बिथांमोना आगदा आगसि थायो नङा होमबा बिथांनि सार बिथांनि आगदा आगसि थायो दा बिथांमोनासो आंखौ दाय जागोन दा तो आं आदा बिथांमोनखौ गुरै माने रिक्वेस्ट खालामो जाहाथे आंखौ रागा जोङा आं माने जास्ट कुइसनसो खालामदो दै आगदा आगसि थानाय आदाफोरा जेनेबा आंखौ रागा जोङा आं सिनायखायो देसन आगदा आगसि थानायफोरखौ दा जेखि जादों बाथ्राया जाहैबाय जे आंनि सोंलुआ बेसो दै सोंलुसो खालामगोन आं जेनेबा आं हामाबो मोनाखै रानना होदों मोजाङानो जादों नङा होमबा खिन्थु बे इलेक्सन सम नङा होमबा बे इलेक्सन बोथोर एकदमबारे जाथारनोसै बे समावल' मानो रानफैखो आंनिया बेसो बाथ्राया नोंथां सारा बै समावबो राननो हागौमोन नङा होमबा दिनैसो मानो इलेक्सन खाथिथाराव नोंथाङा मानो रायजो राजाफोरनो बेफोर बुस्थुखौ होदों बेफोर बुस्थुखौ राननानै होदों आंनिया बेसो सोंलुआ बै समावबो होनो हागौमोन नोंथाङा गिदो नामा जे बाहाय सिगाङाव होनायबा आंखौ बावगारगौमोन बेसो बाथ्राया जेननो गिनानै माने इलेक्सन खाथिथाराव माबा माबि रानना होफ्लानानै जाहाथे गोसोआव थायो रायजो राजाफोरा जे नंमारगौ रायजोनि खामानि मावमारदों थिगानो दङ रायजोनि खामानि मावदों आं मावाखै नङा होमबा नोंथाङा बै समावबो माने राननो हागौमोन नङा होमबा सार आं बेखौसो बुंदों थारमाने इलेक्सन खाथिथाराव मानो रानफैखो नोंथाङा गिदो नामा देग्लायनि बिसायख'थियाव जेननो गिदो नामा बेसो बाथ्राया माने दासो रानफ्लासनानै माने एसे गोसो बोनाय आकर्षण माने रायजो राजासिम माने गावखौ आकर्षण खालामनो सानदों नामा गोसो बोनो होनो नागिरदों नामा दासो माने मा बुंगोन आरो नोंथाङा मावदो आं गाहामखौनो नांदो खिन्थु बै समावबो रानबा मोजां जागौमोन आरो एसे सिगाङाव इलेक्सन बोथोर टाइमाव एसे बोरैबा जाद्रायो माने ओरैबायदि सानो किसुमाना जे इलेक्सन फैनायखायसो माने रानफ्लासोदो मा सोदो बेबायदि बाथ्राफोर ओंखारो बेबायदि कुइसनफोरा एराय जायो तो जेखि जादों रानदो गाहामानो जादों आं मोजां मोनदों माने बेफोर आगजुफोरखौ माने होनांगौ होयोबा एसे सिगाङाव होयोबा एसे मोजां जायो माने दा इलेक्सन बोथोर नालाय एसे बेखायनो माने आं एसे बोरैबा नुहुरदों आरो इलेक्सन बोथोर खाथियाव बेबायदि होनायखाय एसे सिगाङाव होनायबा आङो बेखौ माने सापर्ट खालामगौमोन दाबो आं सापर्ट खालामदो 90% सापर्ट खालामदो खिन्थु आङो इलेक्सन बोथोरखाय आङो माने गाबोन समफोरनो नङा होमबा MCC कड अफ कन्डाक्ट नांसिगोन नङा होमबा बे सम खाथिथाराव माने बेबायदि दो दोख्ला आइजें आइला माबा माबि राननायफोरखौ जेनेबा आङो एसे बोरैबा नांहरदो आरो दा जेखि जादों सार बिथाङा माने मोजांखौनो हाबाखौ मावदो आं गाज्रि मोनाखै मोजाङानो जादों रायजो राजाफोरनो इमान माने लागतियाल माने नांथारगौ बुस्थुफोरखौ नोंथाङा होदों बेनि थाखाय आं साबायखरबो बावदों नोंथांखौ खिन्थु एसे सिगाङाव राननायब्ला एसे मोजां जागौमोन आरोखि तो जेखि जाया भिडिअ' खिनानोसै आरो नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव जनायबानो जाबाय।